खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं गोबां बिबांनि ड्राग्स हमनो मोनदों। मिथिनो मोननाय बादिब्ला आसाम राइफल्स आरो स्पेशल नारकटिक्स पुलिस हान्जानि गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों मैया म्यानमार हारियारिनि सिङाव थानाय थुआम्फै आइजल होननाय जायगायाव साफोन बिखबआव सोनानै लाबोनाय 122.650 ग्राम हेर'इन ड्राग्स हमनो मोनदों होनना मिथिनो मोनदों। दानि बाजाराव बेनि बेसेना 63,32,000 रांनि जागोन होनना आन्जाद खालामदों। मख'नो गोनांदि बे आयेन बेरेखा फालांगियाव लोब्बा थानाय सानै दायनिगिरिखौ हमनो हाबाय होनना मिथिनो मोनदों। हमजानाय सुबुंनि मुङा फारियै सिनलाम खान 18 बोसोर बैसोनि आरो थांसेल कुल 18 बोसोर बैसोनि होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं मैया शुक्रबारखालि KLO एबा खमतापुर लिबारेशन अर्गानाइजेशननि आफादगिरि जिबन सिंहआ म्यानमारनिफ्राय आसामाव सफैबाय होनना खौरां मोनदों। खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला बिथांजों लोगोसे गोबां केडारफोरबो फैफादों आरो बिथांमोनहा भारत सरकार आरो आसाम सरकारजों खमतापुर रायजो दाफुंनायनि सोमोन्दै सावरायगोन होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला दा बिथाङा आसाम राइफल्सनि आखायाव दंथ'यो होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं मैया शुक्रबारखालि दुबाइआव जानाय इन्टारनेशनेल लीग T20 क्रिकेट मेचआव गिबि दिन आरो गिबि बेखेवजानाय खेलायाव दुबाइ केपिटेल्सआ आबु धाबि नाइट राइडार्सखौ 73 रानाव फेजेननानै देरहानो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला दुबाइ केपिटेल्स हान्जानि रबमान पावेल आरो रबिन उथापाया गोब्राब नाजानायनि गेजेरजों गिबियाव 187 रान खालामनो हादोंमोन। नाथाय गुबुन फारसेथिं आबु धाबि नाइट राइडार्स हान्जाया 9था उइकेट खोमानानै मात्र 114 रानल' खालामनो हादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि नाइट राइडार्स हान्जानि पावेल स्टिर्लिंआव हाफ सेन्चुरिनि उनाव हारसिङैल' बांसिन रान खालामनो हादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं आसामाव मेसिनजों दानाय जि-जोमफोरा गोमालांसिगोन। मैया शुक्रबारखालि आसामनि गिबि मन्थ्रि मानाव गेदेर डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा असमियाफोरनि दोरोङारि इसानसालिनि सोमोन्दै स्वनिर्भर नारीनि बिथांखिखौ बेखेवना होयो होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे बिथांखिखौ गावनि आंगोनि जि-जोमफोरखौ फोथांना लाखिनायनि थांखियै लानाय जादों आरो बिथां गिबि मन्थ्रिया फोरमायबावदों दि आखाइजों दानाय जि-जोमफोरखौ आसाम सरकारानो 100था बायथुमसालि मिरुफोराव 4.8 लाख जि दाग्रा आइजोफोरनिफ्राय जि-जोमफोरखौ बायगोन होनना फोरमायदों होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बिथाङा फोरमायबावदों दि बे थांखिया पावारलुमनि बेरेखा बिथांखि मानोना मेसिनजों जि-जोमफोरखौ दानायनि थाखायनो गावनि आंगो सिनायथिया लासै लासै गोमालांनो हमदों होनना बिथाङा फोरमायबावदों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे थांखिया फैगौ फेब्रुवारि दाननिफ्राय एप्रिल दानसिम सोलिगोन होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनआबो थुनानै ला जाहाथे आं गोदान गोदान निउज आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर'।